फरायसा फरायसुलि आं दिनै बड'लेण्ड डिजिटेल क्लासरूमाव नोंसोरखौ गिबियावनो बरायग्रोबाय। आं दिनै सावरायनो लादों टेन्सनि थामथि बाहागो पास्ट पारफेक्ट टेन्स। गिबियाव जों मोनदोंमोन पास्ट इनडिफिनिट टेन्स एबा पास्ट कन्टिनिउआस टेन्स। दा बेनिनो थामथि बाहागो पास्ट पारफेक्ट टेन्सखौ आङो बेवहाय सावरायनो लादों, फोरोंनो लादों। दा बेहाय पार्सन सिंगुलार प्लुरेल बे न'खौ बे ओरैबायदि बानायखानाय बे आवगायनि माबा बानायना होखानाय। दा बेनि उनाव भार्बा जाहैगोन पास्ट पारफेक्ट टेन्सआव भार्बा मोनसेल' हेड आरो हेज। प्रेजेन्ट पारफेक्टआवबा मोननै थायो, हेड आरो हेज। किन्तु पास्ट पारफेक्टआव मोनसेयानोल' बे जाहैबाय हेड। Past perfect tense, first person, the first personal I अब्ला जोंना मा जागोन भार्बा मा जागोन बे भार्बा हेड आरो जा भार्ब जों मोनगोन भार्ब, बे भार्बखौ जों मा खालामनांगोन पास्ट पार्टिसिपल अफ भार्बआव सोलायना लानांगोन। जेरैबायदि इट नङा होमबा, इटआ मा जागोन इटेन जागोन आइ हेड इटेन। आरो बिखि बांसानद्रायाव वी हेड इटेन बेबायदि। आरो सेकेन्ड पार्सनाव जागोन इउ हेड। बेखौ हेडआनो मोनसेयानो दंखानो बुंदों आङो इउ हेड इटेन आरो नों जाखांबाय, नोंसोरो इउ हेड इटेन जाखांबाय, नों जाखांबाय, नोंसोर जाखांबाय। जानाया जालांबाय थारमाने पास्ट टेन्स। बेनि उनाव थार्ड पार्सनाव जों मोनगोन हौवासानि थाखाय हि, हिनजावसानि थाखाय सि, हिनजावसाब्ला। बेनि उनाव नाउन राम बा इट। बे गासै दा बे हिजोंबो बा सिजोंबो हेडआनो हेड इटेन आरो बेनि हि आरो सि बिनि बांसानद्राया जाबाय दे हेड इटेन। बेबायदि गोरलैयैनो जों सोलोंनो हायो पास्ट पारफेक्ट टेन्सखौ। दा बेवहाय नाय, गिबियावनो बेवहाय नैबे साबजेक्ट भार्बा प्रेजेन्ट पारफेक्टनि पास्ट हेड आरो हेजनि बेखौ होबानो जाबाय। बेवहाय हेड नङा होमबा, आरो नैबे मेन भार्ब, बे मेन भार्बखौ मायाव खालामनांगौ पास्ट पार्टिसिपल अफ भार्बआव सोलायहैबानो बेनो मा जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स। दा बेखौ लिरनानै ला नोंसोरो। बेनि उनाव आङो बेखौ माबायदियै बे अबजेक्ट आरो साबजेक्ट आरोबाव आङो बेखौ क्लियारलि फोरोंनो लादों। नाथाय जोंहा बेवहाय मा थागोन
गिबियावनो थागोन subject बेनि उनाव जोङो मा मोनगोन verb जोङो जेरैबायदि get मोनदों बेनि उनाव verb फैगोन बेवहाय verb बेनि उनाव verb फैगोन बे main verbआव सोलायना लानांगोन बेखौ past participle of verb main verbखौ सोलायना लानांगोन past participle of verb past participle of verb सोलायना लानांगोन बेनि उनाव लास्टआव थागोन मोनसे मा थागोन object नालाय बे नियमखौ नोंसोर गोसोआव लाखिबानो गोरलैयैनो past perfect tense खालामनो हागोन past personal जोंनाय person I had होखादों नैबे verbखौ main verbखौ मा खालामदों past participle of verbखौ सोलायना लानाय eaten I had eaten आरो मोनसे मा होदों object जोंनि बिथिं दं I had eaten rice नालाय नैबे जाबाय subject नैबे जाबाय verb verbआ नैबे verb आरो नैबे past participle of verb नैबे verbनि past participle of verb बे past participle of verb बेनिफ्राय नैबे जाबाय object बे object नालाय रोखा बियो I had eaten rice subject verb had बेनिफ्राय past participle form जाबाय नि past participle form जाबाय eaten rice बेबायदि बेखिबो बांसानद्रायाव we had eaten जाबाय rice rice second person of you had eaten maybe rice आरो नोंसोर you had past participle form of verb eaten rice you know third personal ram eat is by at eaten rice आरो बांसानद्रायाव the at eaten rice बे दा रोखा बेवहाय नैबे सायाव जेरैबायदि मोनसे खान्थि होदों आङो बेबायदि खान्थिखौ गोसोआव लाखिनानै बे फर्मुला बेबायदि जुदि सोलोंलाङो अब्लानिया past perfect tense जों गोरलैयैनो सोलोंनो हागोन subject
working hard. Okay. Past participle of hard. Then right. बे मोनब्रै sentence खौ आं नोंसोरखौ past perfect tense आबुं खालामनो थाखाय हरदों बेवहाय खायसे लांदां जायगा दङ बे लांदां जायगाखौ आबुं खालामनानै नोंसोरो आंनो मेसेज एबा WhatsApp नि गेजेरजों दैथायहर बेखिनियावनो आङो फोजोबबाय